नाय लोगोफोर जों एम्फौखौ नै सिगाङावनो बिदि फिसानिफ्रायनो माबा दालायावहाय दोननानै जोङो बेफोरबायदि सिगांग्रो गोरलै गोरलै बिलाइफोरखौ होनानै फिग्रोगोन। ओमफ्राय बियो लासैनो सानसेनि उनाव सानसे बिदिनो गिदिर जालांबाय आरोना लोगोफोर। एम्फौआ लासै लासैनो गिदिर जाबोगासिनो दं। बेनि उनावहाय जोङो एम्फौनोहाय गिदिर बिलाइ होसिगोन। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो बे गिदिर एम्फौखौहाय दान्दायाव दिखांनानै होसिगोन आरोना लोगोफोर। मानोना एम्फौआ फिसानिफ्राय गिदिर जाबाय नालाय बेफोरबायदि जोङो गिदिर बिलाइखौ खानानै मुथा खानोसै। खानानै बेफोरबायदिनो मुथा खायै खायै जोङो माने दान्दायावहाय बिलाइखौ आलायना होसिगोन आरोना लोगोफोर। बेफोरबायदि जाबायानो लोगोफोर आंना खाखांबायानो। ओमफ्राय बिदिनो एम्फौआ जा बुरजाना बेनिखायनो एसे बिलाइफोरखौ बुरजा नांगौ जायो। गोबां बिलाइनि गोनांथि जानानै फैयो। ओमफ्राय फिसिनो हाब्ला मोजांबो। आं एक्चुवेलि फिफेराखैमोनबो एबारसो फार्स्ट टाइम माने आं आबैजों ओरैनो सम सम नायफायो आरो न' खाथिनि आबैजोंहाय। ओमफ्राय बिदिनो सम सम बुरैया हायाबा हेल्प खालामनो फैयो आरोना। आबैया हायाबाथाय जोंहानियाव जोंहा माने खाथि खाथिना बेनिखायनो आं एम्फौखौ बिदिनो सम सम बुरैया हायाबाथाय खालामनो फैयो। लोगोफोर आं बेफोरबायदि एम्फौनि बिलाइखौ होबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय बिदिनो एम्फौआबो देरखाबाय नालाय बारा गोबाव लाया 15 दिनफोरसो लायो खोमा। गोमोनबो फैहांबाथाय बिदिनो ओमफ्राय गोमोनबो हमनो फैदोंमोन आङो आबैलाहानि एम्फौ मोननाय समाव हमख'नो हाया जादोंमोन आबैया। बेनिखायनो आं दसे एम्फौखौनो हमफानो फैबाय। ओमफ्राय बिदिनो ओइदिनखालि जा बुरजा मोनखादों आं हमनो फैखानायाव बेखौबो मोनखाबाय। नै लोगोफोर माबा खोमा खाथियाव लाबा मिथियो आरोना एम्फौआ मोनबाथाय माने बोरैबा एसे खोमायावहाय बेलेग आरोना एम्फौआ बोरैबा गाबगानाय खोनायो आरोना बेनि उनाव एम्फौखौ जोङो दोनबाय। दोनखांनायनि उनावहाय बियो फिथोब जासिगोन। बेनि उनावहाय जोङो बे फिथोबखौ सानथामनि उनाव दिहुनो आरोना। नै बेफोरबायदि आदैया दिहुनबायानो नै एम्फौनि फिथोबखौ गोदोर बेफोरबायदि दिहुनबाय। नै बेफोरबायदिनो दा आं एम्फौखौ जिरखांनायनि उनावहाय जों एम्फौखौ माबायदि एवनानै जायो बेनि भिडिअखौ आं नोंथांमोननोहाय दिन्थिनोसै आरोना। सिगांग्रो जों नै बेफोरबायदि सारायावहाय माने थाव एसे होगोन आरोना। थाव एसे होखांनायनि उनावहाय सारायखौ जोङो गासैयावबो बिलिरनानै लागोन जाहाथे थावा सबबो जायगायावनो मोजाङै नाङो आरोना। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो दसे थानानै एम्फौखौ माने सुना लानानैहाय होगोन आरोना बेफोरबायदि। ओमफ्राय बेनि उनावहाय बिदिनो एवबाय थानोसै जों दसे। बेनि उनावहाय एवबाय थानानै नै बेफोरबायदि एरनांगौ सम सम। एरखांनायनि उनावहाय माने एम्फौआ मोनबाय ना मोनाखै बेखौ मिथियो आरोना लोगोफोर।
लोगोफोर आंनि एम्फौ एवनाया अलमोस्ट जाबायानो आं नै दा बाथोनखौल' देनांसिगौ आरोना बाथोनखौ आं देखांबानो आंनि खानाया गासिबो जाजोबनोसै ओमफ्राय नै जाबायानो दा लोगोफोर ओमफ्राय आं ओंखाम जानोसै स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आसा खालामो गासिबो आंनि आंगो लोगोफोरखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होननानै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै बाय बाय लाभ इउ अल